खुलुमबाय दिनै 2 मे 2024 बिस्तिबार गलाघाटआव सासे रागा गोसा सुबुङा लकेलनि मानसिफोरनि सायाव रागा जोंखांनानै मानसिफोरखौ सिखाजों गाग्लोबनो नाजादोंमोन आरो बेनि गाग्लोबनायाव सानै सुबुङा एसे जोखोम जादों। उनाव पुलिसआ जाथायखौ मिथिनानै स्पटआव थांनानै हमनो नाजानायाव हमनो हायैयाव दायनिगिरिनि सायाव पुलिसआ गुलि गावदों। गुलि गावजानाय रागा गोसा सुबुंनि मुङा जाबाय बाबा सियाम आरो पुलिसआ बेखौ गुलि गावनानै रेस्ट खालामदों आरो बे जाथाया कुमारपाटियाव जादोंमोन। नाथाय बाबा सियामआ बे जाथायखौ मानो खालामदों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मुम्बाइआव सासे 26 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि अफिसनि डिउटियाव थांनो थाखाय गोबां पेसेन्जारफोर थानाय लकेल ट्रेनआव गाखोनो नागिरनाय समाव ट्रेननिफ्राय गोलैनानै थैदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय रिया राजकर। रिया राजकरआ टानियाव साख्रि मावोमोन आरो बियो मोनसे गेदेर कम्पानियाव साख्रि मावगासिनो दंमोन। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय गरायमारियाव गंसे नखराव हरखाब अर खामनायाव सानै बिदा आरो फंबायआ अरजों खामथाब जानानै थैदों। बिदा आरो फंबायआ उन्दुलांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों आरो बिसोरनि बिमायाबो अरजों खामजानानै जोखोम जादों। थैनाय बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय शाहजान आली 20 बोसोर बैसोनि आरो सामेश आली 22 बोसोर बैसोनि। मोसौआ बिदै दैयो होनना हेमन्त बिश्व शर्माया बुंब्लाबो प्रमद बर'आ आखाइ खबो। हेमन्त बिश्व शर्माया जुदि देरहाथारगोनब्ला गावखौनो देरहागोन सानथारदोंब्ला मानो बेहाय फैनानै रां रानफैदों? दिपेन बर'आ मा बुङो मा बुङा बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै राजु देउरिया बुंदों। प्रमद बर'आ गामि गामि गंनै ट्रेक्टर रानना होगोन होननानै मानो होनो हादिया? मोनबेसेबां गामिया गंनै ट्रेक्टरखौ मोनखो? बिटिसिआव खनले मिरुनि मन्थ्रि आरो बायदि रोखोमनि मन्थ्रि फैयो, नाथाय एनडिएफबिनि केसनि सायाव जोंनि एबसु आफादा खनसेबो गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डामखौ होफेराखै होननानै लैहोर गयारिया बुंदों। सुजित नार्जारी बिफा आयंआहाय रुंसारि जालांनाया 6-7 मास जाबाय। आंबो सुजित नार्जारी गामिनिनो सासे गामियारि। आयंना मोनसे सिमां दङमोन जे बडलेण्ड आन्दलन जोबनायनि उनावहाय बिटिआर रेकर्ड जाबाय। बाथिपारा गामिनि सुजित नार्जारी मुंख्लं खाम्फायावहाय मोनसे अन्थाइनि स्टेचु आयंआ लुगैदोंमोन। गावनि फिसालानि मुङावहाय मोनसे अन्थाइनि मुर्ति नायनो गोसो दंमोन आयंआहाय। 3 बोसोर खावलायनायनि उनावहाय दिनै आयंआ रुंसारि जालांबाय। दासिमबो प्रमद बर'नि परिबर्तन गोहो गोनां सरकाराहाय बाथिपारा गामिनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि मार्टियार्स टम्बआवहाय दासिमबो 1 लाखजों जानाय अन्थाइनि मोनसे आदा सुजितनि मुसुखा दिनैसिम बानायनानै हैयाखै। बेसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय जोंहा गोबां जातीय समस्या दङ। आं जातीय समस्याखौ बुंजोबला। इलेक्सन बोथोर हिसाबैहाय आङो माखासे प्रमद बर' बिथांमोननि इउपिपिएलनि परिबर्तन सरकारनि थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफोरनि गेजेराव जे मोनसे मिजिं आरो सिमां दोनदोंमोन बिथांमोना जे सिफायदों आं बेखौ बुंनो सानदों। बुंदोंमोन प्रमद बर'आहाय गामि गंनै ट्रेक्टर होनाय जागोन जाहाथे बै गामिनि रायजो राजाया मावनानै जानायाव सुबिदा मोनथों। आं दिनै रायजो राजानाव प्रश्न खालामनो सानदों, मोनबैसे गामिया इउपिपिएलनि बा परिबर्तन सरकारनि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो? बुंदोंमोन घरे जार्सि गुरु घरे गाखिर। दिनै सोर साबसे न'खराहाय दिनै जार्सि मोसौ मोनखो? घरे फुख्रि घरे मास। सोर साबसेया दिनैहाय जोंहा फुख्रि मोनखो? दा दिनैहाय आं लुगैदोंमोन, रायजो राजाया लुगैदोंमोन बर' लाइमोनफोरनो बिटिआर रेकर्डनि गेजेरजों साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय न'खर साख्रि होनायनिबो बाथ्रा बुंबावदोंमोन। न'खर साख्रि होनाया पसिबोल नंखाया। एटलिस्ट जाय बिथांमोना खस्थ' खालामदों आदा एनडिएफबिमोन एबसुनि एनडिएफबिनि मार्टियार फेमिलिनि न'खरनो साख्रि होयोब्ला अन्तत बिथांमोननि गोसोआव एसेबाबो गोजोननाय मोनगौमोन मार्टियार फेमिलिनावहाय। दिनै जोंहा गोबां समस्या दङ, जोबनो गैयै समस्या। ओंखायनो आं दिनै इउपिपिएलखौ खावलायनो सानदों, नोंथांमोनहा जुदि गोहो दङब्ला एनडिएफबिखौ जेलनिफ्राय गह'। नोंथांमोननि परिबर्तन सरकारा गोहो दङब्ला एनडिएफबिनि मार्टियार फेमिलि एबसुनि मार्टियार फेमिलि बिथांमोननो साख्रि हो। नोंथांमोनहा जुदि गोहो दङब्ला बडलेण्ड इउनिभार्सिटिखौ हाग्रामा महिलारि साराहाय जोंनि रायजो राजानि जाहाथे जों बिटिसि ओनसोलनि स्टुडेन्टफ्रा खम फैसाजोंनो जाहाथे इउनिभार्सिटियाव फरायनो हाथों होनना बडलेण्ड इउनिभार्सिटि लुदोंमोन। दिनै बे बडलेण्ड इउनिभार्सिटियाव नोंथांमोननि गोहो गोनां सरकारा जुदि गोहो दङब्ला दासिमबो स्ट्रिट लाइट मानो बानायना होनो हायाखै? गोबां समस्या दङ। जोंहा दिनै
एनडिएफबिआ जेलनिफ्राय माबोरै गगोन बेखौ जोंनि वेल एडुकेटेड पार्सनफ्रा मिथिगौ सुक्ति जादों हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जारिमिनावनो जों नुफेराखै जे सुक्तिकारिया जेलाव थानाय नाथाय जोंनि एनडिएफबिनि सुक्तिकारि दासिमबो जेलाव दङ दिनैहाय जोंनि बिटिसिआवहाय जोबनो गैयै हम मिनिस्टार फैयो एखम्बा राजनाथ सिंह फैयो अमित शाह फैयो चिफ मिनिस्टार खनले मिटिं खालामनो फैबाय थायो नाथाय जोंनि बर' हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबो खनसेबो मोनसे मेम'रेन्डाम होनाय नुवाखै बिथांमोननो जे बिथांमोना बिटिआर सुक्तिखौहाय रेसपेक्ट खालामनानै जाहाथे नोंथांमोना एनडिएफबिखौ जेलनिफ्राय रेहाय खालामनांगौ केसखौ फोजोबनांगौ होनना दासिमबो जोङो मोनसेबो मेम'रेन्डाम होनाय नुवाखै अब्ला जों मा बुजिगोन जुदि बिथांमोना जातिनि थाखाय साननाय दङब्ला अन्तत' बिथांमोननि थाखायथ' एबसुआ दिनै फंसे बाथ्राबाबो बुंसिगौमोन प्रमद बर'आबो दासिमबो जोंनि काउन्सिलावहाय मोनसेबो रिजलुसन लानानै स्टेटनो हरफेराखै जे नोंथांमोनहा एनडिएफबिनि बारै सावरायनांसिगौ बा एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नांसिगौ दिनैसिमबो जोंनि आसाम एसेम्ब्लियावहाय जोंनि एमएलएफोराहाय फंसेबो बाथ्रा बुंफेराखै जे एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानैहाय ओंखायनो जोंहा दुखुनांथाव बाथ्रा इउपिपिएलनि जाय लिडार बिथांमोन दङ दासिमबो बिथांमोना माने बिथांमोननि मेगना दासिमबो मेसेबनानै दङ प्रब्लेमखौ नुनानै मोन्थिनानैबो बिथांमोना बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बिथांमोना होनो गोसो गैया दिनै नुनो मोनदों एबसुनिफ्राय दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों उदाङै खावलायबाय बिथांमोना एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारनो भट होनांगौ होननानै बिथांमोना बुंदों जे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाखौ मावफुंनो थाखाय एनडिएनो भट होनांगौ बे बेलायाव मा फोरमायगोन दा बेनो जोंनि रायजो राजानि साननांगौ बाथ्रा जाहैबाय बिथांमोनहा दाख्लैबो दरं उदालगुरियाव बिथांमोना बुंनानै फैदों जे पद्म बिबारनो भट होनांगौ बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनो थाखाय होननानै दिनैहाय एलायन्स गभर्नमेन्टआ सोर इउपिपिएल आरो बिजेपि जोंनि बिडिसिआव एलायन्स गभर्नमेन्ट थासेयावबो जुदि प्रमद बर'आहाय बिडिसि सुक्तिखौ जाफुंनांगौ होनना दासिमबो खनसेबो चिफ मिनिस्टारनि सिगाङाव बुंनो हायाखै इलेक्सन समावल'सो प्रसार खालामगासिनो दङ दासिमबो मोनसे मेम'रेन्डाम होनो हायाखै सरकार थानाय समावनो 4 बोसोर जालांबाय दिनैहाय 5 बोसोर सरकारासो जोबसै अब्ला जोङो माखौ बिसास खालामनानै जोङो एनडिएनि एलायन्स गभर्नमेन्टनो भट होनो दिनैहाय जेब्ला सुक्ति खालामदोंमोन बिजेपि सरकार थानाय समावथ' जों सुक्ति खालामदों नङा होमबा दिनै बिजेपिया मिथिखागौ जे बिटिआर सुक्ति जादों एनडिएफबिआ जेलाव दङ बेफोरखौ बख'नांगौ होननानै नाथाय मोनसेबो आगान सुरनाय जोंनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जोंनि माने इन्डियान गभर्नमेन्टनिफ्रायबो जों मोनसेबो आगान सुरनाय जों नुनो मोनाखै एनडिएफबिनि फारसे लानानैहाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि